दा उदालगुरि थांनो ओंखारदों नै मोनासिन बारा टाइम गैला आरोना थ' बोसोना नै ओइ अरा खामगोन बोसोन गासिबो लाबाय नै थांसै आरोना दायो बिहावनियाव हिन्जावाबो दंहैखायो आरोना हाबा जानो थांगोन हाबाया सबनिहा जागोन आरोना नालांथार थांसै दायो आरोना गोजान लामा खमावबो 2 घन्टा लागोन आरोना दायो आं मोनहैनो मोनानायाथ' मोनाहैखासिगोन थांबाय थानोसै रौता बारबाय आरोना उदालगुरि मोनसे रौता बारबाय उदालगुरि मोनसे बारा गैला थाव सोनोसै आरोना नै सारिस'नि सोबाय आरोना दायो थांलायनोसै दा उदालगुरि मोनफैबाय आरोना खोमसिबायानो उदालगुरि मोनफैनानै खोमसिबाय नै थांबाय थानोसै सफैबाय आरोना खोमसि फैबाय मोनफैनायालागै फैना खोमसिबोबाय माथो खालामना गोजान लामाना हिन्जावाथ' बेयाव दंफैखायोमोन आरोना दाखालिनिफ्रायनो आंबो मैया हारसिं फैदों आरोना खोमसि फैबाय फैनायावनो माथो खालामनो आरोना गोजान लामा जोंनिफ्राय खमावबो 2 घन्टा लायो आरोना गोजाना फैनाया बाइकजों फैबाबो स्पिड 40-50 फैबाबो आरोना 2 घन्टा लायो एसे गोजान साबानो बिसोरनिसिम जोंनिफ्राय गुड मर्निं नै मैयाथ' हराव सफैबाय लानो मोनासै भिडिअफोरबो नै दायो बेलासि ना गोरान संगासिनो आरोना अराव संदों आरोना नै न'निफ्राय खारखोमा बोनाया जानोसै जानानै हाबा दं आरोना बियायावसो खामानि मावना हैनोसै आरोना नोंथांमोना खिथिगोन आं हाबाखौ बोरै जागोन बेनि हाबाया आरोना दाखालि जों गामिथिं जाखांबाय दा बिथिं ना एसे बेलेगबो जानो हागौ बिथिंनि हाबाफोरा बियाफोरा ना नायनोसै मादि जायो आरोना संबाय नै दायो जानानै ओंखारलांनोसै आरोना जों भिडिअखौ गोलाव खालामला जों दोनथ'नोसै आरोना बाय